बे जे जोंनि गामि बे मावथांखिखौ बेखेवना होनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय जाबाय। Long live, long live, long live. Bodosa apa tanah satu. Long live, long live. बेबायदि मोनसे थांखि लानानै मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय सावरायबोनाय मोनसे जोङो थांखि लानानै बे जोंनि गामि मिशनखौ जों लन्च खालामनाय जादों। दिनै माने अनुस्थानिक भाबे जोङो बे हाबाफारिखौ जोङो जागायबाय आरो बेयावहाय माने निजोरा सेन्टारनि खाथि खाला थानाय गामिनि गामि आफादनि बिबानगिरिफोर रायजो राजाफोर जथेस्थ'खिनि फैनानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होफैदों। दिनै जि माने लामा साफा खालामनाय, थानसालि गिर्जा मन्दिर साफा खालामनाय आरो स्कुल साफा खालामनाय बे हाबाफारियाव रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे दिनै हेफाजाब आरो मदद होदों। जों खुब गोजोननाय मोनदों जि थांखि आरो उद्देश्य लानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोंनि गामि मावथांखिखौ जोङो फोसावदों, दिनै जागायजेनदों। बे थांखि आरो नोजोरफ्रा हसायैनो साफ्रोमबो रायजो राजानि मददथिनि गेजेरजों जोङो साक्सेसफुलि मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै जोङो मावफुंनो हागोन। बेखौ जों दिनैनि जि स्टार्टिंनि जि भिजुवेल रायजो राजानि मददथि आरो बिथांमोननि हुखारि बेखौ नुनानै जों माने उत्साह जादों आरो फोथायदों जे बे जाफुंगोन। बेयावहाय जोङो बे लामा साफा खालामनाय, थानसालि गिर्जा मन्दिरफोर साफा खालामनाय, स्कुलफोर साफा खालामनाय, बेजों लोगोसे साफा खालामखांनानै जोबथारनायाव जि एसे जों साहा लोंलायगोन खनसे ज' जिरायनानै, बे साहा लोंलायनाय समाव बै रायजो राजाफोरनि बै गामिफोरनि जिखिनि थासारिफोर, गामिया भुगिनानै थानाय जिखिनि थासारिफोर, बेफोर गासै थासारिफोरखौ जों बुजिनानै सावरायलायबोगोन आरो जिखिनि हायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे थासारिफोरखौ समाधान खालामनायनि राहा लामाफोरखौ जों दिहुनज्लायनानै गामि आफादनि दैदेनगिरिफोरजों रायजो राजाफोरजों ज' ज'यै खामानि मावलांना समाधाननि खुत्रफोरखौ जों नागिरलायना खामानि मावलांनाय जों थांखि लादों। बेजों लोगोसेनो जोंनि गेजेराव जि माने बर'फोरनि गेजेराव दासिमबो रांखावरि दिखाव खोब माने बेबायदि उन्नत जों जायाखै। रांखावरि बिथिङाव इक'नमिकेलि जों ग्र' जानांगौ, बेखौ जोङो सावरायगोन। बेजों लोगोसे देहायारि सावस्रिनि बिखय जोङो सावरायगोन। जोंनि गेजेराव दिनै गोबां ओनसोलफोराव दासिमबो माने माबा लोमजानाय साजानाय समफोराव फ्राय डक्टरजों माने कनसाल्ट खालामनानै मुलि जानाय बेफोर हुदाया दासिमबो गैया। माने लोमजाबायोब्ला सोरबा अजाफोरनियाव थांगोन, बहाबा थोंजोङैनो फार्मासिसाव थांनानै माने बे मुलिफोर लानानै खुनु डक्टरनि कनसाल्टेसन गैयालाबासिनो मुलि जानानै बेबायदि माने सोखानायनि राहाखौ नागिरनाय बेफोरबायदि दिनैसिम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना देग्लाय नैबे बोसोराव थांनाय जे कनफारेन्स बिनि रेजुलेसन बायदि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज बिमुं होनानै जिखिनि जोंनि समाजारि बिथिंखौ लानानै फोसाबनांगौ हाबाफारि आरो समाजनो गुबुन गुबुन जिखिनि जौगाखां जि आइडियाफोर बेफोरखौ गामियाव हाबनानै मावनाया सोलिगासिनो दङ। दा बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गामि बे बिमुंखौ होनानै दिनै 2023 मार्चनि 17 खालार माजबाद दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे निजोरा सेन्टार होननाय अर्थात निजोरा गुदि बर' फरायसालिनिफ्राय जागायजेननानै बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ खालामनो थि खालामदों। दा बेयाव गाहाय नोजोरारि थांखि हिसाबै दुलाराय बर' माहारिनि गेजेराव जिखिनि दिनै समाजारि जे जेंनाफोर दङ, बै जेंनाफोरखौ गामियाव हाबनानै आइडेन्टिफाइ खालामनानै बै जेंनाखौ गैया खालामनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै गामियाव गंफ्रोमबो गामियाव टाच खालामनाय मोनसे हाबाफारि थि खालामनाय जादों। दा जोंनि गामिफोरा हमनानै ला मन्दिर, थानसालि, गिर्जा बेफोराव बोरैहाय जोंनि समाजनि मानसिफ्रा थांनानै मोजां मोनसे आब्रुथि गोनां जायगा खालामनानै लानो थाखाय
बेखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गामियाव हाबनानै बेखौ थि खालामनो थाखाय फोसाबलांनो थाखाय बेखौ मेसेज होलांनो थाखाय थि खालामदों। गामिनि लामाखौ आरोबाव फिनै जोंनि गामिखौ थि खालामनांगौ हिसाबै गामियाव हाग्रा थुनाय जायगाफोरखौ लामानि जेंसि जेंनाफोरखौ दाखोर दालाफोरखौ बोस्रांनानै गालांनाय आरो लोगोसेयैनो जोंनि समाजाव दासिमबो उन्दै बैसोआव हाबा जानाय बे उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ जाहाथे समाजनि मोनसे बियो बेरेखा बा समाजनि बियो मोनसे बियादि बे बियादिखौ बोस्रांनांगौ फोजोबनांगौ होननानै जोङो गामियाव फोरोंलांनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों बा बेखौ थिसनफानाय जादों। लोगोसेनो जोंनि बर' गामिफ्राव बा अर्थात टाउन सोहोरनिफ्राय गोजानाव थानाय गामि ओनसोलाव थानाय गोबांथार लेखा रोङै समाजाव थानाय मानसिफ्रा दासिमबो गावनि देहायारि जि सांग्रां नङैयाव माखासे आरोबाव लोगोसेयैनो जिखिनि उन्नत रोखोमनि जि देहा फाहामनाय बे फाहामनायखौ लानो रोङैयाव जोङो माब्लाबा जोंनि समाजाव नुदों खोमसि फोथायनानै सोरखौबा दायना फोथायनाय बा दायना साननाय दासिमबो दङ। दा बेखौ जाहाथे साननो नाङा बे रोखोमै मोनसे साननाया समाजनि थाखाय गाज्रि आरो बेजों समाजा बेले बेजे जायो। दा ओंखाय बेखौ फोरोंलांनाय हिसाबै बे खोमसि फोथायनाय दायना साननायखौबो फोजोबनांगौ होननानै दिनै बे हाबाफारिजों फोरोंनानै गालांनाय जादों, बुंनाय जादों, फोसावनाय जादों। बेनिफ्राय जों गोजानाव थानांगोन आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव दासिमबो गोदोनिफ्राय जिखिनि सोलिबोनाय जौ लोंनाय बिनि अनगायैबो जोंनि जिखिनि यांस्टार्स फरायसाफोर बै फरायसाफ्रा दिनै बायदिसिना जिखिनि आधुनिक जायखौ जोङो ड्राग्स होनना बुंदों फेग्रा मुवा होननानै बुंदों बै फेग्रा मुवाफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ आरो बिथांमोनखौ बेनिफ्राय बे हाबाफारिनिफ्राय बे हेबिटनिफ्राय गोजानाव थाहोनो थाखाय खामानिफोरखौ समाजनि दैदेनगिरिफ्रा समाजनि गोरों गोराफ्रा समाजावनो थानाय लेखा गोरों मानसिफ्रा बेखौ बुजायलायनांगौ होननानै बिनि सायाव जों होबथानाय मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै लादों। आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव बे जोंनि गामि होननाय जि थांखिजों मोनफ्रोमबो बिथिङाव जिहेथुके थांना थानांगौब्ला जोङो जोंनि रांखान्थियारि जा सोलायनाय बे सोलायनायखौ जोङो लाबोथारनांगोन। दा रांखान्थियारि सोलायनांगौब्ला जोङो जिखिनि जोंनि बर' समाजा आबाद गाहाय मोनसे समाज बे आबाद गाहाय समाजब्ला बेखौ बोरैहाय जोङो बेखौ रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय जेरै फालांगियारि मोनसे नोजोरजों आबाद मावनो थाखाय फोरोंनाय आरो बे आबादखौनो मोनसे उन्नत रोखोमनि खालामनानै जेरै दाउ अमा फिसिनायखौ मोनसे रांखान्थि जौगाहोनायनि मोनसे गुदि बिथा खालामनाय माइ गायनायखौ जोंनि दंफां लाइफां गायनानै बिनि फिथाइ सामथाइखौ मोरैहाय फाननानै मोनसे प्रसेसिं खालामनाय बेबस्थाफोरखौ जोंनि गेजेराव खालामनो रोङो बेखौबो जों बुंलांनानै जोंनि समाजनिफ्राय बे मोनसे जोंनि रांखान्थिखौ मजबुत खालामहोनो थाखाय जोङो बे जोंनि गामियाव बेखौ नोजोर एबा थांखि हिसाबै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ आरो फिनै बड'फा मिसन सास्टेनेबल चेन्ज बेनि गेजेरजों बिनि दहायजोंनो गामिखौ जोंनि गामि बिमुं होनानै बे हाबाफारिखौ मावनाय जादों आरो बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जोबोद बरायदों। आरो जों दिनै बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि आंजों लोगोसे बेयाव बाहागिदार जाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय समाव उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै बर' गामिफ्रा जाहाथे बिनि गासै जेंनाफोरनिफ्राय मुक्तखौ जागोन बेखौ जों आसा खालामनो हादों आरो आसा खालामजायो। मानो होनब्ला जोङो सानसेयैनो जिहेथुके बेखौ बोस्रांनो हाया, दिनै एसे गाबोन एसे जोंनि समाजनि गेजेराव मोजां खामानिफोरखौ मावनो थाखाय हेबिटखौ जाहाथे फोरोंनो हायो बेखौ बे उद्देশ্যजों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै बे नोजोरजों लादों। आं बेखिनिखौ बेनिखायनो जिल्ला आफादखौ जोबोद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो धन्यबाद होदों।